बे जाहैबाय no-2 मातियापारा गामिनि जै आफा बोराइ बाथौनो गोधाम हेमलागतिनि मन्दिर बियो। नैबे जाहैबाय बेयाव बिसार आसार लानाय, बिसार आसारखौ नोंथांमोनहाबो लाफैनो हागोन। नैबे जाहैबाय दै गंगा सान्थि लाबोनाय गुजरातनिफ्राय सिदाम्बर मन्दिरनिफ्राय दै सान्थि लाबोनानै मनुसमाया फिसाफोरनो लोंहोनाय आरो गावनि फिसाफोरनो लोंहोफैनाय। आरोबाव नोंथांमोनहा बाव मन्दिराव हिन्दु, खृष्टान, बुद्ध, जैन बासिनाय गैया। बाव गासैबो जनजाति गासैबो हारि जाथियानो फैनानै बिसार आसारखौ लाफैनो हागोन। नोंथांमोनहा बयबो फैनानै बिसार आसारखौ लाफै आरो बे गुजरातनिफ्राय लाबोनाय सिदाम्बर मन्दिरनि बे दै सान्थिखौ नोंथांमोनहा फैनानै लोंफैनो हागोन। नाथाय बेखौ लोंफैनोब्ला 7 दिन मिरामिस थानांगोन। नोंथांमोनहा होमब्लानो बे गुजरातनि सिदाम्बरनि मन्दिरनि दै सान्थि गंगा सान्थिखौ मोनलोंफैगोन। आरो बेजों नोंथांमोना माबा दाय दसि मावफ्लांनाय दंब्ला पुण्य जागोन आरो गोसोफ्राव माबा साननाय दंब्ला मावफुंनांगौ दंब्ला बे सान्थि गंगा सान्थि लोंनायजोंनो गासै मावफुंनो हागोन, जाफुंसार हागोन, मोनफुं हागोन, गासै साननाय मिजिङा जाफुंगोन होननानै जों फोथायनाय दं। नोंथांमोनहाबो फैनानै लोंफै आरो आनजाद नायफै। नोंथांमोनहा जागोन जा नोंथांमोनहा बिसारखौ लानानै खालामनो हागोन। बे नोंथांमोननि खाफालनि रिफिनाय। बयबो फैनानै फै। बाव हिन्दु, खृष्टान, मुस्लिम, जै, बांगाल, जुंगाल, राभा, बंसि, गार', मिर'नि जेबो खोथा गैया। गासैबो हारि जाथिफ्रानो फैनानै बाव बिसार आसारखौ लाफैनो हागोन आरो बिसार आसारखौ लानानै नोंथांमोनहा नोंथांमोननि समस्याफोरखौ सुस्रां बोस्रां खालायनानै लानो हागोन। नोंथांमोनहा गासैबो समस्याखौ फोजोबनानै लानो हागोन। फै बयबो बाहागो लाफै आरो बयबो मन्दिराव नुजाफै। एसेनोसै।